हेल' लोगोफोर, दिनै गोबावजों खनसे लाइभ फैनाय जालायबाय। जायफ्रा दसे इन्टारेस्टिं मोनो फैब्लानो जाबाय। गोबावजों लाइभ, मानसियाथ' अबस्था गैयि जानानै दङ बेयाव। गोसोनि खोथाखौ फोरमाय। रायजोफोर फैला दसे थानोसै 5 मिनिटसो, ओमफ्राय फैयाब्लालाय माथो, फैयाब्ला थाला। बर' हेल' ब्रादार, हाय प्रफुल्ला सारगेयारि, हेल' हाय। थांनोल' फैदों दाबो। बिदां रानि स्टेटास, हेल' हाय। दीपक राभा, हाय आदा, हेल'। दिबिलाल खाख्लारि, हेल' भाई, हेल' हाय। मा खबर आदा? बिदिनोसै खबरफ्रा। सन्जिब बसुमतारी, मा खालामदों आदा? दासो जुआव बेरायना फैदों आं, दासो सिरियाखानायाव हारसिंनो। बिदां रानि स्टेटास, मा खालामदों आदा? जिरायना दंथ'यो दायो। ओमफ्राय GKMRY, हाय ब्र', हेल'। बिलार वारि, जाखांबाय नामा आदा? जायाख'। शिब इसा, हाय, हेल'। दीपक राभा, मा खालामदों आंनि आदा? बिदिनो दङ, दा जिरायना दंथ'यो बिसिनायाव। दानस्रि बसुमतारी, मा खबर? बिदिनोसै मोजां गाज्रि गेजेरावनो दङ, समान समान। मानिसर बर', हेल' आदा, गुड इभिनिं। गुड इभिनिं सानथु रेबि मुसि, आदा ना गैया, मोजां मोनो लानो समाया। प्रफुल्ला सारगेयारि, मा होनदों? लोगोफोर सापर्ट खालामदो आंनि थानाय। एसे थाबथा होलाङोबो माथो, सिथर स्राव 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 नुलायनायनो ओंखारलांफिनबाय माखासे। निरान बर', हेल' ब्र', मा माइसुराव दङ आङो दायो। मनिस्वर बर' फ्रम कर्नाटका, शिव ऐसा खाना नहीं खाया क्या? जोर से बोलो, थोड़ा ना थोड़ा जाखो? निरान बर', हे ब्र', हेल' हाय। बिदां रानि स्टेटास, मा खारि जाखो आदा? जाथ'वाखै। मारिया नार्जारि, हेल', मा खबर? हाय हाय। मा खबर हाय? आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर। बै सासेनाव जै बर', हाय नुदों जै बर'आ। बाक्सा, नांगौ लेजेन बय ना लेजेन बय जाखोरा? आदाया एसे थाब लाबोनांगौ, जोंहा दा फरायनायनि टाइम जाबाय। दे फरायदो फरायग्राफ्रा। आं ओरैनोसो फैलाबायखादों गोबावसैखाय, माने जेबो माबा खोथा गैया, बाथ्रा गैयानो। फैयैयाबो गोबावसैना, मास मोननैसोआनो जाबायदां। आंबो 5 मिनिटल' थाखागोन। फरायग्राफ्रा फरायदो, टाइमखौ वेस्ट खालामनो नाङा। मेरि
बेबि गेमार माहा दं आदा नों? आङो माइसुराव दङ दायो, माइसुर सिटियाव। माने सोर बर' खबर सबर मोजाङैनो दंना आदा? बिदिनोसैला खबरफ्रालाय मोजां गाज्रिनि गेजेरावनो समान समान। जै बर' मा खबर आदा? माथो होनबावनो खबरखौलाय, हिनजाव लादो ब्रदार। आदा मा ओंख्रि? सथ्र' बोसोर बैसोनि हिनजाव लादो ब्रादार। जेल जानांगौदां। आं दाबो मोजां नायाखैलै, निउसफोरखौनो नायनो समाव गैया, खामानियाव नांथाबनानै थानानै। अके किलार। हेलौ आदा, मा खालामदों? जिरायनानै दं दायो। लाइक दान आदा। बाजै लादो आदा, लासिगौलै मोनबा मोनाखै। नेटआबो माने मैया आं ओरैबायदि लाजिनोबो ओंखारदों, मिनोबो नामफोरखौ खारिले आङो, ओरैनो खिथालांनायसैल'। माबा साब्रै गथ'नि बिमाखौनो सासे आंनो भिडिअ बानायनो हरदोंमोन, बेखौ भिडिअ खालामनानैहाय। ओमफ्राय दिनै मा जालायखोथाय, बादा हरफिनलायबाय, ओंखायनो भिडिअ खालामाखिसै आं। सेंग्रा मानसि गोलै, सेंग्राफोरनि मान सनमानखौ जाजोबथारगोनलै बिसोरो। बादा हरनायखाय भिडिअ होआसै आङो। हाय मा फन हरला दानलाय, मा होनखो दानालाय, फन मा होनखो दा, फन हाय मा फन हरला दालाहालै, थै आं फोरोंनो रोंलालै। बिदांरानि स्टाटुस मा होनखो, कार्टुन भिडिअ बानायबा मनिटाइज जागोन ना जाया आदा? जायो, नोंनि राव थानांगोन, रावा नोंनि अरिजिनेल जानांगोन। जायो, मा जाया बेलाय, जायो। भइसखौल' नोंनि अरिजिनेलसो, डाइलग फायस्ला फिस्लानो। सिफायदेरखानो हां बे हौवाखौ होनलायनायनि कार्टुनाव नायसोथारो उन्दै उन्दैफ्रा। बे गेमालाय सुइस अफ जाबाय नामा? बिराद भिउ जायोलै कार्टुन भिडिअआ, उन्दै गिदिर नायोना। साला बोराय हाराफ्रा हिनजाव गोरलै गोरलै लाग्राफ्रा लाबावथों दानो, सुपरफ्रा जेल जाहैनांनायनि। हाबाव मा होनखो, हाबाव जों दंलै आदा, हाबायाव माने हाबायाव जों दं। लाबोदोल' बाजैखौ, जों जाहैगोन हा। आयौ हाबा आनन्द बसुमतारी अबाव दं बस बैसागुआव? माखो फैया नामा बेंगलराव? थांगोन मोसाहैनांगौ हायलालाय हुइलालायनो। सानसे सिगां थांनानै थाहैखागोन आं। सोरनाव थाहैनांगौ जाखो? गबिन राबाहाय, जिल्ली नार्जारि, सेस खासै रा मानसिफोरानो गारना खारनायल' खोनासै, मारै जाबावनो रायजोफोर बिदिजों। मा होनबावनो गारना खारनायफोरखौलाय, हाबाब फनफोरखौनो थिखोनो बासै आं।
खायसे खायसेखौलाय खोमा माथुनानैसो थासै आं बानाय लानो आङो सम गैयिजों जाबजों फन फैनायजों सानसेयावनो साथाम साब्रै जायो आयु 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 फाग्लासो नाम्बारखौबो पाब्लिक खालामब्रबना लाना जा जारला जाबाय मारिया नार्जारि हेलौ फन हरलायला फन हरलायला फन रायलायनो टाइम दं आंनाव टाइम दङ फन रायलायनो मानसिया खामानिजों हासुनोबो खिनोबो सम मोनाखै आरो फन रायलायनो 1.5 मास 2 मासानो जाबायमोन नै सुथि मोनैया दिनैहाय गावसोर सुथि जासिनायखायसो मोनदों बिलालाय मोनखा सुथिखौनो आयो ओमफ्राय हारसिं सिरियाखानायाव बेरायहैबाय आं दिनैहाय फाग्ला बायदि बरिंनो अफिसियेल ओइ आदा रिचार्ज मारिलाय दे आंखो आनन्द बसुमतारी बड'लेण्ड हाउस थाफैदो रा है मानसियानो गैया नोंदां रावबो बड'लेण्ड हाउसआवहाय मानसि गैयि बायदिसो नुयो आं जै बर' हारिनि फै आदा दुबाइयाव थांनो पासपर्ट गैया आंनिया दुबाइयावथ' बिराद थांनो गोसो दङलै दुबाइनिफ्रायबो दाख्लै कन्टेक्ट खालामदोंमोन आंखौहाय लिंहरदोंमोन दुबाइयाव पासपर्टआनो गैया आंनिया थांनोथ' गोसो दङ बानायदो न'आव थांब्लासो जासिगोन एबार थानायाव हाबग्रोनांगौलै पासपर्ट बानायनोबो लाइट होना होखाथ'बाय माखो ओंखारथ'बाय आं बादा दे नों बहा दं आं दा माइसुरावसो दंलै नैहाय गप्र' हिर' नायनो लायनोसै आं जोंबाय आं मबाइलानो जाला नेटआनो थाबथाबाय थायो मोजाङानो नाङा बे जोंनि रुम साइडनावहाय माइसुर जुसेरावनो रुमा बारा गोजान जाया ससेल' 2 मिनिटनि लामा बे एगजिबिसननि पार्किंनि सानजाहा नेटआलाय थाबथा हाय आदा मा बिदिनोसै खबरफ्रा बिदिनोसै जै बर' हारिनि आंबो केरेलायावसो नोंसिनि हजोंबो दंलै हिनजाव बुरि गोसोथोग्राया सेंग्रा मानसियानो फन लाबाय नामा नों हरनाया लानो हादों आङो फन थगायसुलि हरफिननाय होनलायनायखौहाय रावबो गैथारालै हारसिंल' सोर गोसोखांखो दंथ' आरो आं खबर मोनजोबमा नंखाय रा ओरैबोनो सेंग्राफोरखौ नाम खासिगोनलै बिसोरो गुड इभिनिं सार होनलाबो जायोलै बानानै जायो फाग्ला बिदि जायोलै सेंग्रा मानसिफ्राखि सिख्ला हिनजावखौनो मोनो आरो मालाय हाबा जाखानायब्ला लानानै खारलाबायनांगौ दे फाग्ला आं बेदर गोराखौ हरनो हायालै गुरै बेदर नङाब्ला कुकाराव रुनायसो नांगौ आंनो हरनायानो जानोसै बि बसुमतारी गुड इभिनिं सार आइयाव बहा दं दालाय आं बाजै लानानैसो दंसैलै बि बसुमतारी मा जादों सोर लाना खारदों फुंखा गेमिं ब्लग हेलौ आदा हाय
आंनो गुरै बेदरसो नांगौ कुकाराव रुखानाय आं गोराखौ अरनो हाया। गैया दिनैहाय भिडिअ बानायनो मोनला बिदि जावसिगौमोन आं बे खायसे खायसे सेंग्राफ्राखौ बे हिनजाव बुरै बुरै गोसोथोनानै लाना खाग्राखौ साला सेंग्राफोरखौ बदनाम खालामजोबसिगोन बिसोरो बादा हरफिनबायना दा बानायसै होननानै नङाला एसे जावलांगौमोन आं सालाखौ जै बर' हारिनिसिम थांलायलांबायथाय थांलायलाङो जै होनबायथाय आदाया माखौ लागोन बानायखौ ना बिरनायखौ फुंखा गेमिं केमेरा बसायजोबनानै फन हेलौ होनहरबाय आङो हेलौ होननायजों लोगोसे बानायनांथ'लालै आदा होनहरबायना ओंखायनो थाथ'बाय आं नङाब्ला इनि बायलै बिदि थाबाय थाला जा मबाइलानो जालांदां मा बाजै दं नामा मा कमेन्ट फराया होनलायलांबा हनै कमेन्टबाबो फराया दहायनो फरायदों आं बे बड' मिउजिकनि कमेन्टखौ खोनायासैदां ओंखारनायसैलां 20 मिनिट जाबायबो नै गेमबोलाबो जाला माबोरै थाखोथाय आयदै जाथ'बाय नामा होनला रायजोफोर बेखिनियावनो दसे सम लाइभ थाबाय 20 मिनिट जाबावबायसो आइया खानाय एसे सिनजानो नागिरदोंमोन आं बावनासो ओरैनो जि थागासिनो थेंक इउ स' माच आदा आंबो खामानियाव थांसै आयौ दासो नाइट डिउटि साबाल'खासो गैखाला रावबो दोनथ'नोसै लाइभमाखौ सम सम फैखावनांगौ नालाय ओंखायनो दसेब्लाबो फैनाय जाबाय आरो 20 मिनिट 21 मिनिट जाबावबायसो नै दे होमब्ला अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन दिनैनि लाइभआ बेयावनो थुंगेबाय नोंथांमोनखौबो दसे सम गावनि बेसेन गोसा समखौ एंगारनानै फैनायनि थाखाय रोजा रोजा गोजोननाय बावहरनानै दिनैनि लाइभखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो जै बर' हारिनि हिनजाव गोरलै गोरलै लाबा सरखाराबो हमसैनो दालि ओंख्रि जाहोसैनो लाबावथों साला सुवारफ्रा बे बोराय बोराय बांग्राफ्रा लाग्राफ्रा